इसोरनि बिसाफोर साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होनना खुलुमहरदों आरो लोगोसे फिन बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, गोबां दुखुनांथावना रादाब। बुहुमनि मोनफ्रोमबो जायगायाव साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा, फोथायारिफोरा जोंनि भारतआवबो थांनाय इस्टार सानडेआव गाजा गोमजायै जोङो इसोरखौ खुलुमदों, जिसु ख्रिस्टखौ खुलुमदोंमोन। जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाय सानाव जोङो गाव गावखौ रंजानायजों जे जिसु ख्रिस्टआ जोंनि थाखाय फैबाय आरो जोंनो बासायजानायखौ होफैबाय, जोंखौ मुक्तिखौ होफैबाय, बेफोर गासै बाथ्राफोरखौ लानानै आरो जिसु ख्रिस्टआ थैनायखौ फेजेनबाय, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै गोसोआव रंजानायजों जोङो जिसु ख्रिस्टखौ खुलुमदों, सिबिदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, भारतनि मोनसे जायगायाव खुलुमनो सिबिनो होआखसै, जेराव जाय सुबुंफोरा बाथ्रा बुङो जे धोरोम सोलायहोनायनि खामानि मावदों ख्रिस्टियानफोरा गिर्जा न'आव होननानै, बैफोरबायदि मानसिफोरा मोनसे गिर्जायाव थांनानै लावथि लायै लायै थांनानै गिर्जा जिरायनायखौ बन्द' खालामहैदों। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों आरो बे बबे जायगायाव जादों, बहा जादोंमोन, माब्ला जादोंमोन, बेफोर गासै डिटेल्सफोरखौ आङो नोंथांमोननो जोबनाय फारसे हैनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावनो नाङा। दा बेवहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामदो, जेन बयबो मोनथियो इस्टार सानडेनि समाव बबेयाव मा जादोंमोन, बे बाथ्राखौ जेन जोङो मोनथियो। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। फोन कर। हिंदू છે જેવા સાઈડમાં આવી જાઓ, આ બે હિન્દુ લાગે છે, કોઈ નહીં હિન્દુ છે, જોવાથી ખબર પડે। સાડી વાળી जितने हिंदू है सब साइड में आ जाओ। सिंदूर तिलक में माथे ओढ़વાની प्रथा हिंदू માં જ છે, બીજા કોઈ ક્રિશ્ચિયનમાં નહીં। जि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नुनो मोनबाय, बे भिडिअ क्लिपआ जाहैबाय गुजरातनि आहमदाबाद सान्तोषी नगर अराम होननायाव जानाय मोनसे जाथाय आरो बे चार्चआ जाहैदों पेन्टिकस्टेल चार्चमोन। येस अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय थांनाय नैबे 2025 नि इस्टार सानडेनि बाथ्रा। बे इस्टार सानडेआव बेबायदि जाथाय जादोंमोन, जेराव गुजरातनि आहमदाबाद सान्तोषी नगर अरामाव जानाय मोनसे जाथाय, जेराव दुथांफोरा, खामानि गैयै मानसिफोर, केबल बेफोरबायदिखौल' नागिरग्रा, जेराव गिर्जा जिरायदों बेफोरबायदि जायगाफोराव थांनानै धोरोम सोलायहोदों होननानै बदनाम होनानै गिर्जा जिरायनायखौ बन्द' खालामग्रा बेफोरबायदि सुबुंफोर, जेराव हाथियार होननानै बुंनो नांगोन, हाथियार लानानै थांदों, लावथि लानानै थांदों। बे लावथिखौनो हाथियार सोदोब आं बाहायदों अनजाग्रा प्रियफोर, हाथियार होननानै बुंनांसिगोन नङा होमब्ला? जेन बेयाव माबा मोनसे गाज्रि मानसिफोरा दङ, बुनो नांगौ, बिसोरखौ सिथारनांगौ होननानै थांनायफोरबायदि जा
पजिसनाव थांदों नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायोब्लानो मोनथियो हादोंदि जेराव कमप्लिटलि बदनाम खालामदों, गिर्जा जिरायनायखौ बन्द खालामनो हास्थायदों आरो बेयाव थांनानै मा बुंदों, हिन्दुआ हिन्दु खौसे जा होननानै बुंदों, हिन्दुआ दानो ओंखारजोब होननानै। बै गिर्जा न'आव रावखौबो धोरोम सोलायहोनो थाखाय रावखौबो लांनाय जायाखै, बेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय दिनै दुथांफोरा मा खालामदों, बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावदों, जेराव मानिजाथाव मदि सार बिथाङा इस्टार सानडे गुड फ्राइडेनि समाव जि मोजां मेसेजफोरखौ ख्रिस्टियानफोरनि थाखाय होदोंमोन आरो बे गुजरात जिथु स्टेट दङ, बे गुजरात स्टेटआ नरेन्द्र मदि सार बिथांनिनो रायजो। नाथाय बिथांनिनो रायजोआव दिनै बेबायदि तारना, बिथांनिनो रायजोआव दिनै बेबायदि समयसा जेराव दुथांफोरा ख्रिस्टियानफोरखौ अयनाय खालामगासिनो दङ। गाज्रि सुबुंफोरा ख्रिस्टियानफोरनि गिर्जा जिरायनायफोरखौ नायनो हायाखै। दिनै एसेबां जायगाफोराव, भारतनि दाब दाब रायजोफोराव, जिल्लाफोराव, गामि ओनसोलफोराव इस्टार सानडेनि समाव गाजा गोमजायै इसोरखौ खुलुमदों, जिसु ख्रिस्टखौ खुलुमबाय। नाथाय गुजरातनि बे आहमदाबाद सन्तोषी नगर अरामाव जि पेन्टिकस्टाल मोनसे चार्च दंमोन, बेयाव खुलुमनो मोनाखिसै। मानोना गाज्रि सुबुंफोरा लावथि लानानै होसोहैदों, लावथि लानानै गिर्जा जिरायनायखौ डिस्टार्ब खालामहैदों, जय श्री राम होननानै सिङाव हाल्ला खालामहैदों। दिनै जोंनि हादोराव बेबायदि अबस्था दङ। दिनै जाय नरेन्द्र मदि सार बिथाङा भाषण होयो जे जोंनि हादोरा बयनिबो हादोर होननानै, आरो बयखौबो बियो उइस खालामो। थांनाय गुड फ्राइडे इस्टार सानडेनि थाखाय बिथाङा उइस खालामदों टुइटारनि गेजेरजों। नाथाय दिनै बिथांनिनो रायजोआव, गुजरातआ बिथांनि जोनोम जायगा आरो बिथांनिनो, आरो बे जायगायावनो दिनै ख्रिस्टियानफोरखौ बेसेबांबा तारना खालामदों। इस्टार सानडेयाव गिर्जा जिरायनो होआखिसै, बेबायदि परिस्थिति। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोनाबो बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों निस्सय गोसोआव दुखु नांदों, निस्सय गोसोआव दुखु मोनदों, जेराव दिनै खुलुमनाय सिबिनायनिफ्राय गोबां मानसिफ्रा बन्सित जानो गोनां जादों, गोबां मानसिफ्रा गोजान थानो गोनां जादों, गोबां मानसिफोरखौ गोजान खालामदों। बिथांमोना केबल बेखौल'सो रोंगौ, दाय होनो, दाय। आरो बे दाया मा? प्रलभन, नंखायै धोरोम सोलायहोदों, हिन्दु सुबुंफोरखौ लानानै थांदों, धोरोम सोलायहोदों, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुङो। नाथाय फोरमान गैया, दिनैसिम फोरमान होनो हायाखै, केमेरानि साखाथियाव लाबोनो हायाखै। गावसोरल'सो बुंबाय थायो, गावनि खुगाजों बानाय जि सालायाव बेगें गैया, बे बेगें गैयै सालायजों बायदिसिना बाथ्राफोरखौ बिथांमोना बुङो, बुंनायल'सो बाथ्रा। अनजाग्रा प्रियफोर, जेसेबां बुङो एसेबांनो बाथ्राया ओंखारलाङो। दा बेवहाय बुंनो नागिराखिसै, नोंथांमोना अलरेडि नुखाबाय जे इस्टार सानडेनि समाव मा जादोंमोन, पेन्टिकस्टल चार्चआव गुजरातआव मा जादोंमोन, बेखौ नोंथांमोना नुबाय। अनजाग्रा प्रियफोर, दा बेयावहाय आङो जोबनायाव बेखौल'सो खावलायगोन, दिनै जोंबो गोबां सांग्रां जानांगौनि गोनांथि जाबाय। थांनाय बाराव आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन दि जोंबो हाथियार हमनांसिगौ होननाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। बेखौ नुवाखैब्ला नोंथांमोना थांनानै नायहैगोन, थाम्बनेलाव बेखौनो लिरनानै दोनखादों जे बे हाथियारा जाहैबाय संबिधान। बे संबिधानखौ जों मोजां मोनथिनांगौ। जेब्ला जों संबिधानखौ मोनथिगोन अब्लाना जोङो दावहा नांनो हागोन। दा बेवहाय साफ्रोमबो भारतनि संबिधाननि बाथ्राफोरखौ मोनथिनाया मोजां, गोनांथिथार। आरो लोगोसे अनजाग्रा प्रियफोर, जोङो सांग्रां जानांसिगौ, आर'जआव बोलोगोरासिनथार जाथारनांसिगौ। गोबांनिख्रुइ गोबां जों आर'ज खालामनांगौ, मानोना दिनै सैतानाबो गोबांनिख्रुइ गोबां खामानि मावदों। जोंनि खुलुमनाय सिबिनायखौ सैताना हमथानो थाखाय गोबां सुबुंफोरनि मेलेमफोरखौ, गोसोफोरखौ बाहायदों। दा बेयावहाय जोंबो अनजाग्रा प्रियफोर आर'जआव गोबांनिख्रुइ गोबां बोलोगोरा जानो नांगौ। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना दिनैनि बे रादाबखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनबाय जे बहा मा जादोंमोन इस्टार सानडेनि समाव, आरो जोंनि भारताव मा जागासिनो दङ। दे अब्ला प्रियफोर, फैबाय थानाय समाव गोदान भिडिअ लानानै फैगोन। बेबायदि भिडिअखौ नायबाय थानो थाखाय, रादाबखौ मोनबाय थानो थाखाय, बोसोनखौ मोननो थाखाय चेनेल साबस्क्राइब खालामाखैब्ला खालामदो, आरो मोनसे लाइक होदो आरो शेयार खालामदो। थेंक इउ।